गोसोखांनानै मान बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मावफुंगिरि महरै जोङो हांख्रायनानै मोननो हादों गागि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि सार बिथांखौ बे समाव मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय आरो मदद खालामदों मिरु एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायदों मोननैबो हाबाफारियाव मिरु एबसुनि दैदेनगिरि बान्था आफादनि दैदेनगिरि आरो गुबुन बिथांमोनखौबो बे समाव बेफोर मावनो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव दिनैनि हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय फरायसा आफादनि बोसोनगिरि बिसि खुंग्रा सरकारि बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों मानिजाथाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांखौ गेदेमा अलंबार सुबुंफोरखौ गोसोखांनानै मान बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बिबार बावनो थाखाय खावलायदों मानिजाथाव एमएलए मुस्लिम लरेन्स इस्लारि बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आङो गुरै खावलायदों आरो मानिजाथाव एमएलए मुस्लिम साहित्य बसुमतारि बिथांखौबो बे समाव गेदेमा अलंबार सुबुंफोरखौ मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो